खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ 2025 नि बिटिसि बिसायख'थिनि रिजाल्ट मोनखांनायनि उनाव बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'खौ दासान्दि गोबां समाजारि बिजोङाव बायदि बायदि समाजनि गनायथावै सावगारि एबा भिडिअ खालामनानै फोसावनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि बिटिसि बिसायख'थि जायनि सिगांनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल पार्टिया बिटिसिआव आरोबाव इउपिपिएलआनो सोरखारखौ दाफिनगोन होनना गोबां बाथ्रा फोरमायनाय लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दोंमोन। जेराव मोन 40 बिटिसि बियाबाव गासै मोन 21निबो बारा बांसिन मासि देरहासार जानानै फिन बिटिसिआव सोरखाराव फैफिनगोन होनना गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन। आरो बिटिसि बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनावबो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ सोरखाराव फैफिनगोना रोखा जाबाय होननाबो बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ बादियै इउपिपिएलआ मोन 7 मासिल' देरहानो हादोंमोन। बिजेपिआ मोनबा, नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपि पार्टिया सिंगल लार्जेस्ट मेजरिटी लानानै जेराव मोन 40 बिटिसि बियाबाव गासै मोन 28 बियाबावनो देरहासार जानो हादों। दायो गुबै बाथ्रा बेसो प्रमद बर'खौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा एआइनि मददजों दुखु जानाय एबा गाबनाय भिडिअ खालामनानै फेसबुकनि गेजेरजों फोसावदों। बे बेलायाव प्रमद बर'नि अनगायैबो गोबां समफोरावनो माखासे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ बायदि बायदि गनायजाथावै एडिट भिडिअ खालामनानै पस्ट खालामबोदों। नैथि खौराङाव दङ भारत हादरनि थाखाय मोनसे गेदेर देरहासारनाय। भारतारि क्रिकेट टीम हान्जा थामहिनबा टीम इन्डियाया एशिया कापआव देरहासार जानो हानानै जारिमिन सोरजिनो हादों। टीम इन्डियाया भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि एशिया कापआव इन्डिया थामहिनबा टीम इन्डियाया पाकिस्ताननि बेरेखा देरहासार जानो हानानै गासै भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। 28 सेप्तेम्बर थामहिनबा थांनाय सानखालि एशिया कापआ दुबाइ इन्टारनेशनेल स्टेडियामाव खुंजादोंमोन। जेराव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोख्रों बादायलायनाया जादोंमोन। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय बे एशिया कापआव भारतआ पाकिस्ताननि बेरेखायै देरहासार जानो हादों। भारतआ पाकिस्तानखौ 5 उइकेटजों फेजेननानै दुबाइआव एशिया कापखौ देरहासार जानो हादों। थारैनो टीम इन्डियाया एशिया देरहासार जानानै गासै भारतनि थाखायनो जारिमिन सोरजिनो हादों। थामथि खौराङाव दङ बे समाव रायजोनि लाख लाख आइजोफोरा गोदानै मोननो थांगासिनो दं अरुणोदय। फैगौ 7 अक्ट'बर खालि 30 लाख गोदानै आइजोफोरा अरुणोदय मोनगोन। जुदि नोंथांमोना अरुणोदयनि थाखाय एप्लाइ खालामाखैब्ला थाबैनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। रायजोनि साफ्रोमबो आइजोफोरानो अरुणोदय मोनगोन आरो जुदि सोरबाफोर अरुणोदयनि मुङाव रांनि घुस बिदोंब्ला थाबैनो नोंथांमोना अजद हरनो हागोन। बेनि थाखाय 6026903418 6026903483 6026903481 हेल्पलाइन नम्बराव थोंजोङै अजद हरनो हागोन। बेनि अनगायैबो 180034533767 टल नाम्बाराव कल खालामनानै अजद खालामनो हागोन। बेनि अनगायैबो complaints.bac@gmail.com जिमेलनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ बिटिसिनि क'क्राझार जिल्लानि सासे रोंगौथि गोनां लाइमोन रोजाबगिरि अंकिता सूत्रधरआ आकाश 8आव मुंदांखा बेंगली टीवी रियेलिटी शो अकाशे सुपारस्टारआव नायगिरिफोरखौ गोहोम खोख्लैनो थाखाय थियारि जादों। रबीन्द्र भारती मुलुगसोलोंसालिनिफ्राय गारां देंखोआव MA उथ्रिसारनायनि उनाव देंखोनि फारसे गोसो होनाया बिथांखौ बादायलायनाय फारसे फाइनालिस्ट महरै जायगा होदों। बिथांनि दिन्थिफुंनायफोरा 25 सेप्तेम्बर खालारनिफ्राय 5 अक्ट'बरसिम फोसावनाय जागोन। जेराव एपिसडफोरा सानफ्रोमबो बेलासि 2 रिंगायाव आरो 9:30 रिंगायाव फोसावजागोन। बेनि उनाव फिन खेबसेबाव टेलिकास्टआव जागायगोन। एबसुआ बिपिएफ दोलोखौ रोखा मेजरिटी मोननानै सोरखार दानायनि फारसे दावगालांनायनि थाखाय साबायखर बावदों। बिसायख'थिनि उनाव देरहासार जानायनि रंजानायनि मुङाव गुबुंले आबहावा सोमजिनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों एबसुआ। एबसुआ बिटिआरनि थागिरिफोरनि मोजांनि थाखाय नांगौ जानाय बायदियै गोदान सोरखारखौ हेफाजाब होगोन। बे आफादा माखासे सुबुंफोरनि सायाव अजद होदों दि थांनाय बिटिआर बिसायख'थियाव भट लुबैहोनो थाखाय होखारनायनि नंखाय फोसावथाय फोसावदोंमोन। एबसुआ सिगांनि जेंना गोनां आरो दिदोमथि गैयै थासारिफोरखौ फैफिनजानायखौ गिदों। एबसुआ बयखौबो गोजोन आरो आब्रुथि लाखिनो थाखाय खावलायदों। थांनाय 5 बोसोराव बिटिसिआव जेबो होखारनाय जायाखै, बेनिखायनो बिटिआर गोरोबथायाव होखारनायनि जेबो दफा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ।
दुर्गा फुजानि समनि गेजेराव भारतारि बोथोर बिगियान बिफाना सांग्रांथि फोसावदों। बोथोर बिफाना फोसावनाय बायदिब्ला दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ साननैसिम अख्राङाव जोमै खोबनाय थानो हागौ आरो गोबां अखा हानायनि सम्भावना दं। बेजों लोगोसे मोनसे सांग्रांथि रादाबबो होनाय जादों दि बे सांग्रांथि रादाबा बेनोदि गुबैयै मुम्बाइनि थाखाय 29 सेप्तेम्बरनिफ्राय फैगौ साननैआव नोगोरमायाव गोबां अखा हानायनि सम्भावना दं। रुंसारि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि बिसि गरिमा गार्गआ दुखुजों गोबां बाथ्राफोरखौ फोरमायबावदों। गरिमाया बुंदों दि सिद्धार्थ आरो यादआव थानाय गासैबो जुबिननि थैनायनि दायनिगिरि। बेयो बुंदोंमोन दि लोरबां आरो लापरवाह जुबिन गार्गखौ सिद्धार्थ आरो शेखरआ लैथोआव थांनायनिफ्राय होबथानांगौमोन। जुबिननि थैनायनि थाखाय यादआव थानाय बयबो दायनिगिरि। गरिमा गार्गआ बेखौबो बुंदोंमोन दि बियो जुबिननि रां, धोन सम्पति आरो फालांगिनि बाथ्राफोरखौ जेबो मिथिया। बियो माब्लाबाबो बेफोरबादि आयदायाव आखाइ होफेराखैमोन। दा बियो गासैखौबो गोदानै सोलोंनांगोन आरो मिजिंथिगोन दि बियो जायखौ मिथिया बेयाव बयबो बिखौ मदद खालामगोन। गरिमा गार्गआ बुंबावदोंमोन दि बिथाङा सोरखारनि सायाव फोथायनाय दं आरो नायबिजिरनायखौ मोजाङै मावफुंगोन होनना फोथायो। बिथाङा रायजो राजाफोरखौ खावलायहरदोंमोन दि जेरै जुबिनखौ दिनै मोजां मोनो बेबादिनो इयुनावबो बिथांखौ अनबाय थानांगौ। मख'नो गोनांदि गरिमा गार्ग आरो नखरनि सुबुंफोरा जुबिननि थैनायखौ लानानै सिंगापुरनि साफ्रोमबो सुबुंनि बेरेखा CIDआव केस थिसनखांबाय। लामडिं रेलवे जंक्शनाव फिन आयेन बेरेखा बर्मिस सुपारखौ जब्द खालामनाय जादों। आयेन बेरेखा फालांगि खालामनायनि हेंथायै पुलिस आरो खुंथाया सांग्रां जादोंब्लाबो आयेन बेरेखा मुवा बेसाद लांनायखौ सिखावफोरा बन्द खालामाखै। सानफ्रोमबो माफियानि मोनसे थाखोआ बन्द जानाय मुवाफोरखौ डिमापुरनिफ्राय गुबुन हादोरसासिम गोसो गोरबोजों दैथायहरनो थाखाय गोदान आदब बाहायदों। लामडिं RPFआ रेलवे जंक्शनाव गोबां बिबांनि बर्मिस सुपारि जब्द खालामबावदों। रेलवे पार्सेलजों गोबां बिबांनि बर्मिस सुपारखौ डिमापुरनिफ्राय दिल्लीसिम लांनो नाजानाय जादोंमोन। हादोरसानि बाहेरनिफ्राय फैनाय राहुल कुमारआ डिब्रुगड़ लालगड़ आसाम एक्सप्रेस रेलवे 15909 नम्बरनि सिङाव दिनेशनि थाखाय पार्सेल बुक खालामदोंमोन। RPFआ बे ट्रेननिफ्राय गासै 8.88 किल'टन आयेन बेरेखा बर्मिस सुपारि बोखांनो हादों। दा सोंथि बेरखांदों दि रेल बिफान आरो रेल पुलिसआ सुबुं लांखारग्राफोरनि मुं आरो थंखौ मिथिसेयावबो हमनो हागोन ना हाया, जेराव नायबिजिरगिरिफ्रा बेनि सायाव गोख्रोङै दासिम नायबिजिरनायखौ खालामगासिनो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।